निस्सय पर्बतजरानिफ्राय पर्बतजरानि रायजो राजा लुगैनाय बादि केन्डिडेटजों जोङो पर्बतजरा समस्तिखौ देरहासार जाहोनो हागोन। बेबादियाव जोङो दिनै प्रथमबार प्रथमते सिगाङाव जोङो दाखालि कয়েकदिन आगोल जोङो दिसपुर चल' जात्रा श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जोङो जाफुंसार जाहोबाय आरो एबार दिनै जोङो बासबारियाव केम्पेइन खालामजेनबाय। गतिके रायजो राजाया जोबोद गोख्रोङै दङ। बिपिएफनि प्रति अनसायनाय आरो आसा आरो जाफुंसार जाहोनो थाखाय बयबो कर्मि आरो रायजो राजाफ्रा पजिटिभ दङ। आरो पर्बतजरानि समस्ति जिहेतु पर्बतजराया मोनसे बिधान सभा समस्ति, जिहेतु बे पर्बतजरा हिसाबैनो दङ, पर्बतजरा हिसाबैनो जों मोननो हादों। गतिके पर्बतजरानिफ्राय बिपिएफनि बिजाथिखौ थिसनहोनांगौ, बेखौ धर्म आरो कर्म जों जोङो जाफुंसार जाहोगोन। बबे जोंनि बेहाय एमएलए टिकेट मोननो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा लुबैदों, मा बुंनो? पर्बतजरानि रायजो राजाफ्रा थारैनो लुगैदों, जिहेतु बे समस्तिया प्रथमबारनि थाखाय पर्बतजरानि नामै मुंदांखा मोनसे समस्ति जाबाय। बेखौ पर्बतजरानि बिजाथि महरै पर्बतजरानि रायजो राजा आंनिनो सोमोन्दोनि जोंनि पर्बतजरा होननानै बुङोब्ला पर्बतजरानि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आंखौ जोबोद गावनि हिसाबै साननानै लायो। दा बेबायदि हिसाबै पर्बतजरानि रायजो राजाया लुगैदों आरो रायजो राजानि बे सेन्टिमेन्टखौ जोंनि दलनिफ्राय सिक्रिति होनायखौ रायजो राजाया लुगैदों। गाबोन समफोरनि भितोरावनो क्लियार जागोन। निस्सय पर्बतजरानिफ्राय पर्बतजरानि रायजो राजा लुगैनाय बादि केन्डिडेटजों जोङो पर्बतजरा समस्तिखौ देरहासार जाहोनो हागोन, बेखौनो आं मिजिंथिबाय।